खुलुमबाय गासैखौबो ओमफ्राय दा 12 सचिन इस्लारि मेमोरियल फुटबल ट्रफी 2025 दिनै 12 बोसोर जाबाय ओमफ्राय बिथांनि मुङाव माने बेयाव फुटबल माने गेलेगासिनो थायो चेम्पियनशिप बिनि थाखाय ट्रफिनि थाखाय ओमफ्राय जोबोर मोजां मोनदों आं फैनानै ओमफ्राय दिनै फैनानै मिथिफैबाय मानगोनां बिथां जतिन इस्लारिया मोनसे समाव क'क्राझार डिस्ट्रिक्ट बे स्पर्ट्स माने माबाखौ एस'सिएशनखौ बिथाङानो दाजेननानै गोबां स्पर्ट्सनि थाखाय खामानि मावदों होननानै आंनो फोरमायना होदों गतिके जों बिथांमोननि मुंखौ जोङो गोजोरै जों लाखिनांगोन ओमफ्राय सालाकाटि ओनसोलनि रायजो राजा आइ आफामोना जायखिजाया गेलेग्राखौ मोजां मोनग्रा सुबुंमोना मानगोनां जतिन इस्लारिनि मुङाव जि ट्रफिखौ होगासिनो दं भबिष्यत जाहाथे बे ट्रफिया माने थायो बेनि थाखाय आङो कमिटिखौ खावलायनो थाबाय जाहाथे कन्टिनिउवासलि बेखौ सालायलांबाय थानो हायो ओमफ्राय जुदि कमिटिया जुदि आङो दा जिहेतु आङो गोदानै मोनबाय बेनि थाखाय हेल्थनि खोथाखौ दा बिथांमोना बुंथ'वाखै जुदि फोरमायोब्ला निस्सय आङो नायगोन जोंनि सरकारि जानानै ओमफ्राय आङो गथै बिटिसि ओनसोलनि जोंनि स्पर्ट्सखौ मोजां मोनग्रा जायफोरनिखि अर्गेनाइजारफोर दङ आं बिथांमोनखौ खावलायहरदों जे फैगौ जोङो 2026 मायथाइनि प्रथम बे जानुवारि दानाव जोङो बिटिसि ओनसोलाव स्पर्ट्सखौ जोङो बोरै डेभेलप खालामगोन जेनेबा दा गोबां जोङो खमायलांनाय बायदि नुगासिनो दङ जोंनि प्रडाक्सन माबाफ्रा ओंखायनो बे प्रडाक्सनखौ जाहाथे जोङो मोजाङै लाखिफिननो हायो आरो किसुमान गेमखौ जाहाथे जोङो नेसनेल लेभेलसिम आरोबाव लांनो हाबावो बेनि थाखाय जोङो मोनसे पलिसि लागोन ओंखायनो जोङो बे पलिसिखौ जानुवारि दाननि माने फार्स्ट सप्तायावनो जोङो बेखौ सावरायगोन ओंखायनो गोबां जोंहा टेलेन्ट दं जोंनि बे ओनसोलाव आरो लोगोसे बिटिसि हालामाव फुटबलखौनो बुं जेरै बक्सिंखौनो बुं टाइकन्ड'नि खोथाखौनो बुं आर्सारिनि खोथाखौनो बुं बा अन्यान्य आरो माखासे इभेन्ट्सआव जोबोर टेलेन्टखौ जोङो माने बिदि गेलेगिरि जों नुना मोनो खिन्थु बिथांमोनखौ मोनसे फुल फर्म अर्गेनाइज खालामनानै नेसनेल लेभेल बा इन्टारनेसनेल लेभेलाव लांनायाव एसे माबा मोनसे माने माबा थालांनो हागौ जोंनिफ्राय बे सेटबेक थालांनो हागौ ओंखायनो बेफोरखौ जाहाथे जोङो गैया खालामनो हायो बिनि थाखाय बिटिसिनि स्पर्ट्स माने माबा डिपार्टमेन्टआ बेखौ जों नायगोन एबारनिफ्राय जोङो स्पर्ट्सखौ बेसेबांखिनि माने जौगाहोनो हायो बिनि थाखाय जोङो माने बिथांखि आजावगोन ओंखायनो जों नुना मोन्दों गोबां माने एलेकाफोराव बिराद मोजां फुटबल गेलेग्रा दङ गोबां टाइकेन्ड' गेलेग्राफोर दङ बक्सिंनि गेलेग्राफोर दङ रेसलिं माने गेलेग्रा माने मानसिफोर दङ ओंखायनो बिथांमोनखौ जोङो बोरै नेसनेल लेभेलाव लांनो हागोन बबे माबाजों राहाजों बे पलिसिखौ जोङो फैबाय थानाय जानुवारियाव जोङो सावरायगोन जिहेतु आं होनदोंबा नै जानुवारि दानावनो जों सावरायगोन जिहेतु आङो स्पर्ट्सखौ मोननाया बारा गोबाव जायाखै आङो 15-20 दिनल'सो जादों ओंखायनो आङो सानगासिनो दं जे बेखौ बोरै डेभेलप खालामनो दा ओंखायनो बे स्पर्ट्सखौ दैदेनग्रा माने गोरों मानसिफोरखौ लानानै आङो सावरायगोन आरोखि बिथांमोननि एडभाइसजों जोङो खारगोन बेलायावनो मोनसे जिहेतु बार्थियारफोरनि खेलानि मुङाव फाइनेन्सियेल एसिस्टेन्ट हरो जितु 5 लाख बेखौ बांहोनायनि मोनसे राहा लागोन नामा कमिटिफोरा माखासे समाव दा जोङो भबिष्यत बेखौ जों सिन्था खालामगोन खिन्थु आं दानि होननाय बायदि बेनो आरोखि जोङो बांसिनहै जाहाथे सोब माने इभेन्ट्सआव मानसि दिहुननो हायो प्रडाक्सन जों बांसिन खालामनो हायो बेनि थाखाय जायफोरनिखि स्पर्ट्स अर्गेनाइजार दङ बे अर्गेनाइजारफोरखौ जोङो हेल्प खालामगोन नेसनेल लेभेलनि जितु फुटबल बादायनाय जेरै दुरान्ड काप बा सन्टस ट्रफि बे रोखोमनि बादायलायनायफोरखौ खुंदोंमोन नोंथांमोननि बे जितु सरकारनि समावबो बेबायदि मोनसे हाबाफारि लादों दा जों बेखौ सावरायगोन आं जिहेतु दा गोदानै मोनदों आं बे माने माबाखौ सावरायगोन जे बोरै जों एबार बांसिनै आं दानि होननाय बायदि जोंनि माने प्रडाक्सननि हाबाफारियाव जोङो जोंनि फैसाखौ जेसेबां दङ एसेबां बाहायगोन प्रडाक्सनाव जेरै ट्रेनिं बबेबा मोनसे क्लाबा बा बबेबा मोनसे एस'सियेसना जुदि ट्रेनिंनि बेबस्था लादोंब्ला बेखौ जोङो फाइनेन्सियेल जों एड खालामगोन बे हिसाबै लादों आरोखि ओंखायनो जोङो जाहाथे फिसानिफ्राय जोङो बे सोलोंनायखौ जोङो लागोन जेरै जों जुदि दा 13-15 बोसोरनि गथ'फोरखौ जुदि होयोब्ला निस्सय जोङो 5 बोसोरनि गेजेराव जोङो बेनि प्रडाक्सनखौ जों मोननो हागोन रिजाल्टखौ जों मोननो हागोन बेखौ जों आसा खालामदों बेटार जितु गेलेनाय बेखौ गोबाङानो हास्थायदों क्वालिटि जितु गेलेनाय बिनि सायाव कचिंफोरनि बा एकाडेमिफोरनि बेबायदि जों बेखौनो जोङो सावरायदों बेखौनो जों सावरायगासिनो दङ आरो पलिसि जों आजावगोन मानो होनब्ला दा जोंनि जायफोर माने कचफोर दङ बे कचफोरा बबे लेभेलसिम हायो
ओमफ्राय नेशनेल लेभेल इन्टारनेशनेल लेभेलसिम हाहैनो हाया जों बे बाथ्राखौ जोङो आरोबाव जों सावरायबावगोन ओंखायनो जोङो इन्टारनेशनेल लेभेलाव जिहेतु लांनांगोन बिनि थाखाय जोङो इन्टारनेशनेल लेभेलनि माने फोरोंग्रा जों बिथांमोनखौ जोङो जोंनि केपासिटि अनुजायै जोङो लाबोनो थाखाय जोङो सेन्टारसा खालामगोन बेखौ जोङो साननानै दोनदों। खोब गोजोननाय मोनदों जतिन इस्लारि बिथाङा बयजोंबो मिथिजानाय मुं फुटबल जगताव क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सियेसननि गायसनगिरि गाहाय नेहाथारि आरो बिथांनि मुङाव जे नैबे फुटबल ट्रफिखौ खुंदों बियो खोब बाख्नायजाथाव आङो सालाकान्दि स्पर्ट्स प्रमटार ससाइटिनिसिम जोबोद जोबोद साबायखर बावदों बिथांमोनहा देग्लाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जाय हानजाफ्रा डिस्ट्रिक्ट लिग गेलेदों बिथांमोनखौ लानानैनो नैबे ट्रफिखौ फाथिदों आरो बिनि थाखायनो जोंनि जायगानि जोंनि ओनसोलनि गेलेगिरि बिथांमोनहा गेलेनो थाखाय सुजुग मोनदों आङो खोब गोजोननाय मोनदों बिथांमोनहा रावनिबो बाहेरानिफ्राय स्टेटनि बाहेरानिफ्राय हायार लाबोआलासेनो गेलेफैदों बियो जोंनि थाखाय खोब मोजां लक्ष्य। बिटिसि होननानै बुङोबा फुटबल जगताव जोङो बाख्नायनांगोन मानो होनोबा मोनसे लिडारशिपखौ लाबोबाय थादों जोङो दिनै स्टेटनि टिमानो जा बा गुबुनानो जा दिनै नायनो थाङोबा बड'लेण्डनिफ्रायनो 50 जौखोन्दोनिबो बारा प्लेयार्सफ्रा बाहाय बाहागो लायो दा बिनि थाखायनो आरो बिनिफ्रायबो साबसिन खालामनो थाखाय जोङो उन्दै उन्दै गथ'फोरखौ जोङो कचिं होनांगोन कचिं होनानै जोङो प्रफेसनेल लेभेलसिम जोङो लांनांगोन इन्डियाखौ जों नेतृत्व खालामनो थाखाय जोङो प्लेयार्स दिहुननांगोन दा बे खामानिखौ जोङो मावलांबाय थानांगोन। हलिचरन नार्जारि दुर्गा बर' आरो माखासे आसामनि आं बेखायनो जेरावबो थाङा माने मेल मिटिङाव आङो बुंबाय थादों हलिचरन नार्जारि बिथाङा आसामनि सासेल' फुटबलार जायनाखि इन्डियाखौ गोबांसिन नेतृत्व होबोदों इन्डियानि जानानै गेलेदों बिनि थाखायनो आङो गासैबो MLA मन्त्रि EM बिथांमोनखौ लोगो मोनदों लोगो मोनबानो सावरायदों बिथांनि थाखाय आसाम गौरब बान्था होनांगौनि थाखाय जाहाथे आसाम सरकाराव बिथांमोना नारसिनो आं बिनि थाखायनो खावलायदों आरो आंबो आसाम फुटबल एस'सियेसननि जानानै बिथांनो आसाम गौरब नङाबा पद्मश्री बे मोननैनि बिथोराव मोनसे एवार्डखौ देग्लायनो होथारनांगौ बा होनायनि थाखाय रिकमेन्डेसन खालामनांगौ होननानै आं बयखौबो गुरैयै खावलायदों। প্ৰেছ মিডিয়া আৰু ইলেক্ট্ৰিক মিডিয়া আপোনালোকে ইতিমধ্যে গম পাইছে আৰু আপোনালোকৰ জৰিয়তে ইতিমধ্যে প্ৰচাৰ কাৰ্য চলিছে গতিকে আশা ৰাখিছোঁ আগন্তুক দিনতো আপোনালোকে আমাক সহায় সহযোগ কৰিব চালাকাটি স্পৰ্টছ প্ৰমোটাৰ ছ'চাইটি কাৰণ আপোনালোকৰ জৰিয়তে ৰাইজে গম পায় এইটো আমাৰ 12তম যতীন ইছলাৰী মেমৰিয়েল ফুটবল টুৰ্ণামেণ্ট এইবাৰ 12 বছৰ আমি হ'ল গতিকে আমি যেনেকৈ খেলাটো দিব লাগিছিল এই বছৰ খুব খৰখেদা কৰি দিব লগা হোৱাৰ কাৰণে কাৰণ আমাৰ যিজন প্ৰতিষ্ঠাপক সভাপতি আছিলে তেওঁ যোৱা হেৰিত কেইদিনমানৰ আগত তেওঁ মৃত্যু হ'ল আৰু তেওঁ মৃত্যু হোৱাৰ কাৰণে আমি খৰধৰ কৰি আমি নতুন কৰি কমিটি গঠন কৰিব লগা হৈছে আৰু সেই দায়িত্ব প্ৰেচিডেণ্টৰ ময়ে পালোঁ গতিকে মোৰ তেনেকৈ অভিজ্ঞতা নাই তথাপিতো আমি যেনেকৈ নহওক আগবঢ়াই লৈ যাম বুলি ভাবিছোঁ আৰু আমাৰ এই বছৰ ইয়াত 8টা টিমে জইন কৰিছে 7টা গেম হ'ব আৰু 21 তাৰিখ অহা 21 তাৰিখে চূড়ান্ত খেলখন হ'ব এই চূড়ান্ত খেলত যিটো চেম্পিয়ন হেৰি হ'ব টিম হ'ব তেওঁ 40,000 টকা পাব ৰানাৰ্ছ আপে 25,000 টকা বেষ্ট প্লেয়াৰ 2,500 আৰু বেষ্ট গলকিপাৰে 2,500 টকা পাব গতিকে আশা ৰাখিছোঁ ৰাইজে ইয়াত দলে দলে যোগদান কৰিব আৰু আপোনালোককো অনুৰোধ জনাইছোঁ আপোনালোকৰ জৰিয়তে মিডিয়াবিলাকৰ জৰিয়তে যাতে সকলোকে তাৰমানে আহ্বান জনায় এইটোৰ কাৰণে আপোনালোককো ধন্যবাদ থাকিল আৰু আজি ইয়াত আহি উপস্থিত হোৱাৰ কাৰণে বিশেষভাৱে মই আপোনালোকক ব্যক্তিগত ফালৰ পৰা বা প্ৰমোটাৰ ছ'চাইটিৰ তৰফৰ পৰা ধন্যবাদ জনাইছোঁ থেংক ইউ। আমাৰ ইয়াত গোটেই কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্টৰে যিখিনি আমাৰ কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্টৰ লীগ খেলে সেই লীগ খেলা টিমবিলাককে লোৱা হৈছিল আৰু কি আজি প্ৰথম হিচাপে ইয়াত হৈছিল আমাৰ এই NTPC টিম আৰু আমগুৰি চিগনেল আফাত গতিকে ফাইনেল মেচ এতিয়া আলহী এতিয়ালৈ আমি হেৰি কৰা নাই হয়তো আজি আমি আলোচনা কৰি সিদ্ধান্ত ল'ম তাৰমানে সময়ে আমাৰ খুব তাকৰ
4 তাৰিখে নতুন কমিটি গঠন কৰা হ'ল, 8 তাৰিখে আমি আলোচনা কৰিলোঁ, আজি 14 তাৰিখে আমাৰ খেলখন অনুষ্ঠিত কৰিব লগা হৈছে। সেইকাৰণে কিছু আমাৰ মানে সমস্যাও হৈছে। আশা ৰাখিছোঁ আপোনালোকৰ সহায় সহযোগ, ৰাইজৰ সহায় সহযোগত আমি খেলখন যাতে সুচাৰুৰূপে পৰিচালনা কৰিব পাৰোঁ। ধন্যবাদ থাকিল।